हेलौ लोगोफोर, बे समाव मोनसे गोदान क्लास लाबोदों आरो बे जाहैबाय जोंहा फैगौ आसाम टेटनिनो। दा बेयावहाय बर' आयदानि सायाव पेपार 1 पेपार 2 बिनि सायावनो गोहोम खोख्लैनो हागौ। आं मानो हागौ बुंदों, नोंथांमोना खोनासंदो। दा आं सिगाङावबो बुंबाय थादों, बेहाय जोंनियाव बेहाय सिलेबासाव बर' लिरगिरिफोरनि आरो बिजाबनि फारिलाइफोरनि सोमोन्दै सिलेबासाव होनायानो गैया। दा अब्लाबो गोबाङानो कनफिउसन जागासिनो दङ, मानो होनबा जिहेतु सिगांनि एग्जामफोराव फैदोंमोन, सिलेबासावबो मख'खादोंमोन। दा बेयावहाय बेखायनो बिथांमोनहाबो बुंदों जे गोजाम लिरगिरिफोर आरो मिशनारि लिरगिरिफोरनि सायावबो मोनसे नट्स लाबोदो होननानै बुंनायखाय आं बेयाव लाबोनाय जादों। नाथाय आं बेखौ फैगोन होननानै सियर सानाखै, आरो फारसेथिंजाय आंबो रिक्स लानो हाया जे बेयो फैथारनाय नङा। मानो होनबा बेयोथ' आंनि कुइसन दाननाया जोंनि सायाव नङा, एबा आं दाना बा सोरबा सासेया दाना। जायहा एग्जामिनेसन बर्ड दं बिथांमोना माबोरै दानगोन, आनसिलेबास एबा सिलेबासजों सोमोन्दो गैथारि मालाबा मोनसे मोननै फैलाबायोबो, जेबो नङा। दा जायफ्रा लानो गोसो एबा लानानै थानो हायो बिथांमोना मोजाङानो, गाज्रि नङा। दा बिनिफ्राय बेयाव जोंना नायदो, राव सोलोंनायनि आदब खायदा आरो बांरावारि सोलोंथाइ, बेयाव 10 मार्क्स दङ। फरायनानै बुजिनाय खन्थाइ आरो रायथाइ दङ, बेयाव 10 मार्क्स दङ। बेनिफ्राय ग्रामाराव 10 मार्क्स दङ आरो। दा नैबे राव सोलोंनाय आदब खायदा आरो बांरावारि सोलोंथाइ, बिनि सायाव भिडिअ नेक्स्टनिफ्राय क्लासा जागोन, एबा नेक्स्टनिफ्राय आरो लाबोबावगोन। सिगाङावबो होखादों बेनि सोमोन्दै। दा नैबेयाव आं लाबोदों खालि मिशनारि लिरगिरिफोर। दा मिशनारि लिरगिरिफोर होनोबा जोंना 1911निफ्राय जागायजेननानै रेभारेन्ड सिडनी एन्डेलनि डे कासारिसनिफ्राय जागायजेननानै आङो बेयावहाय मिशनारिखौल' सोआलाबा अल्ड बड' राइटार्सफोरनि, गोजाम सारिनि लिरगिरिफोरनि गासै बिजाबखौनो बुथुमनाय जादों। 1958हालागैसिम दङ नैबेयावहाय। हथात जोङो गोजाम होननानै बुङोबा 1952 बर' साहित्य सभा, बर' थुनलाइ आफाद दाजानाय समसिमखौनो हमनो हायो। दा बिनि उननिखौ गोदान होननानै बुंदों लिरगिरिफ्रा, नाथाय बिनिखिनिनो समब्रा समब्रि जायफोर 1950नि उननिफ्रायबो, 52नि उननिफ्रायबो 60, 67, 68हालागै दङ, बेखौ खेबसेनो बाहाय सोनाय जादों, जेरै काली कुमार लाहारीमोन बिथांनि। दा आं बेखौ थख' मोनफा मोनफा फरायनानै खिन्थालांनो सानाखिसै, मानो होनबा गोबाङानो PDF खौनो डाउनलड खालामनानै फरायनो हाखायो। दा बेखायनो नोंथांमोननो आङो बेखौ एसेग्राब बुजायनांगौबो गैया हिसाबै बेखौ नोंथांमोननि थाखाय PDF होबाय। आं डिसक्रिपसनाव लिंक थागोन, बेजों थांनानै डाउनलड खालामनानै लादो। बेनिफ्राय गावबा गाव प्रिपेयार जादो आरोखि, जायफ्रा लानो गोसो आरो। सोरबा लायाबाबो जेबो अबजेक्सन गैया, मानो होनबा बेयाव सिलेबासा मख'नाय एक्जाक्ट गैया। नाथाय जायफ्रा थियारि जानो लुबैदों, नङा होमबा, ओंखायनो बिथांमोनहा लानो हागोन। मिथिनानै थानायाथ' गोनां खोथा, स्टुडेन्टफोरनि थाखायबो गोनां खोथा। फिउचाराव दस्रा सिलेबासाव मालाबा फैनो हागौ, कालेक्सन खालामनानै लानो हायोबा जेबो नङा। बेफोरो एसेनोसै, बेनिखायनो शेयार खालामनानै होदो। गोजोन्थों।